नङालायनो माथा गरमा मैया बिबारि आबौआ फन खालायनायावनो सोंनांगौमोन आङो आंनि थफ्लाया दंना गैया होननानै माथा गरम रंनो आंनियाव दा मोजां सेक्सि गस्लायानो गैला माथो दा माखौ गानलांगोन आं दिनै दाखालि लांनाय थफ्लाया थाबा मोजां जागौमोन एसेबां मोजां सेक्सि गस्ला दङमोन बेफोर सब गोबोरखि बालन्दानि थाखाय जाजोबदों साला गोबोरखि बालन्दाखौ मोनबा आङो ओरैबायदि बुगोन ना गासिन गानानै गाफ्ले एकदमबारे लारु रखम खालायगोन ओमफ्राय जागासिनो जोना होगोन एखेबारे आमेरिकायालागि मोनहैगोन रखरा बिबारि आब'नि नाम्बाराथ' रांखावरि आनैनि मबाइलाव दङ खोना फन खालायनो र' रांखावरि आनैखौ ओइ आनै हाय दाला मोखां ओजों फैनाय ये मानसी तू बिंगा हो गया क्या कुछ भी नहीं बोल रहा है दाला मोखां क्या कर रहा है मेरे को बिबारी आबू का कॉल करना है मुझे तुम्हारा नंबर जल्दी दे दीजिए मोबाइल को जल्दी दे दिए इतना देर से मैं तुमको माथो होबाय थादोंमोन तुम मा नोङो बेंगा हो गया क्या उन्दुनायफोराव डिस्टार्बलै मा गाख्रबाय थायो मायो नोंनि मबाइलखौ हरलाय गैया मोना चार्ज गैया आंहा देखो तो दाला मोखांखौ कैसे कर रहा है खेबसेल'सो आङो बिबारि आब'खौ आंनि थफ्लाया दंना गैया होननानै कल खालायनो नागिरबाय नोङो बेखौनो होआ दाला मोखां थां थाबाय थां हाबा जायो थां माखारै इसेबां निथा गोसो आरो दखन नोंनिया रिसार्जफोराबो माबासो फ्रि नोंनि हुवाया सोना हरो माथो नोंनि थाख्ला हुवाया हरगोन दे आंसो खथ' मा खालायनानै सोयो आंसो मोनथिगौ मिस कलल'सो हरगौमोन ना मालाय गावसोरनो आंनो कल खालायगौमोन नाङा मोना चार्ज गैया आंनिया खेबसे मोनबानोखि मोनबाय थागोन नामा बार आंनिसो मबाइल मा इसेबां गाज्रि गोसोनि मानसि बेलाय रखरा थांनो ओंखारनांसिगौमोनलै नङाबा दाख्लैनिफ्रायसो हर जाबा दालाय खिबावनो सुजाना मम्मी आइ माताजी आया बिबो बेंगि जाबाय नायो आइ क्या है बोलिए क्या है माने आयै ओंखारनांसिगौमोनलै बिबारि आब'लानाव थांनो दे होनबा ओंखार मानोथ' ओंखाराखै दाहालागै दाख्लैनिफ्रायसो आरो हर जाबा खिबाव सुजाबासो गम मोनलायगोन र' नोङो ओंखारनोसै र' होनबा ओंखारनोसै नोंबो ओंखारदो माखारै नोङो आरो फैफिननोबो नांगौ ना दे आंनिया जाखाबाय दख'ना गानबानो जासिगोन आंनिया दे होनबा थांदो दख'नाखौ गानहैदो माखारै नोंलाय मा गानगोन दख'ना दे गाननो हागोन दे गानहैनोसै होनबा आङो दे गानहै थां माखारै आंलाय दिनै सिख्ला देलायलाय जाना थांगोन आलासि जानो दख'ना फ्राय गाननानै आलासि जानो थांगोन आङो आंबो गानहैनोसै र' आदा आंखौ सिनाय हामारदोंना नोङो औ हादों मानो हाया जानो माबा आदा जोंफोरदि प्लेनिं बानायनानै गोबोरखि दाखुखौ हमनांगौ होननाया गोसोआव दङ ना औ दङ एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो आंलाय बेसेबा नेबायसो थादोंमोन माला कल खालायगोन होननानै माबा आदा जोंहा मबाइलानो गैयाना गंसेबो नै दाखालि बावैसो बायदों मबाइल बायबाय दे मोजाङानो जाबाय दे नोंलाय आदाहा गंसे बायदोंमोन र' खम दामनि दे जेबो नङा दे खम दामबाबो फन खालायनो मोनबानोथ' जागोन ना ओं आदा नोङो गाबोनो फैनो सम मोनगोन ना जोंहानियाव जुदि नोङो गाबोनो फैयोबा प्लेनिंखौ गाबोनो बानायनो सानदोंमोन आरो गाबोनो दे थांगोन दे मोजाङानो जाबाय आदानियालाय माबाफोर खामानि दंमोन नामा गाबोनलाय खामानियालाय दङमोन र' नाथाय आङो खामानि दङबाबो खामानिखौ गारनानैबाबो बै पापि दाखुखौ हमनो थांथारगोन आङो गाबोनो थांनांगौबा गाबोनो थांथारगोन आङो फुङावनो थांथारगोन आदा गाबोनो फैबानो जाबाय
बै गोबोरखि फाफ्लिखौ जेसेबां थाबैनो हायो एसेबांनो जोंफोर हमनो नाजानांगोन। ओं बिबारि नोङो थार बाथ्राखौनो बुंदों। ओं आदा, जेब्लासिम जोंफोर बै फाफ्लिखौ हमनानै जेलाव दोननो हायाना अब्लासिम बियो आरो गाज्रि खामानि मावबाय थागोन। ओं नंगौथ' आरो। दे जागोन दे होनबा आङो गाबोन फुङाव थांनोसै। आङो ना आङो बाइकजों थांनांगोन। बाइकआबो हामा जाना दङ र'। जेबो सिन्था खालायनाङा नोंसोरो, आङो फाहामगोन दिनै। आरो जुदि फाहामनायावबो मोजां जायाबा आङो गारि भारा लाना थांनांसिगोन। आंनि खौराङा मोजाङैनो दंथ'यो दे। नोंसोरलाय बोरै दङ, मोजाङै दंना गैया? दालाय माथो खालायदों होनबालाय? ओरैनो जिरायना दङ। दे मोजाङानो दे। दे होमबा दे लाखि। गाबोननो थांगासिनो दे आंबो, नोंसोर जेबो टेनसन दा खालाय। दे गोसोखौ दासो गोजोननाय मोनबाय आङो। फाफि गोबोरखि गैला नोङो। दख'ना गाननायखाय जा मोदोम गेदेर नुखादों लहरा आंखौ। सिख्ला बुरै नुलायदों आंखौ दिनै। दख'ना खिन्थु समायसाबो आंखौ, समायद्रायै नङा। बै गोबोरखि बालन्दाया आंखौ खिबुआव सुना होनायखायसो आङो दख'ना मोनबाय लायो, नङाबा आङो मोननाय नङामोन। आइया आंखौ इसेबां अनखायो। गोबोरखि फाफ्लिजों आङो खिबुआव सुजानायखाय आइया दख'ना गांसे बायना होलायदो। इमान अनखायो आंखौ आइया। आइ जाबायना जायाखै? आंनिया जाबाय। आइ जाबाय नै जाबाय। आइ बुरि मानसिफोरनोनो एसेबां गोबाव नांगौ आरो ओंखारनो। माखौ एसेबां देलायसोदो नोङो आइयै? नोङो हाबा जाखाबाय, नोंनिया हौवायानो दंखायो, बाबायानो दंखायो। माखौथ' एसेबां देलायबावलायनांगौ? देलायाखै जेबो देलायाखै। बे खामानि मावनायानो गोबाव जाबाय आंनिया। गावसोरा जेबो खामानिखौनो मावा। थौ इसेबां गोबाव लायो नोंनिया ओंखारनायाव जेबो गोबाव जायाखैलै आंनिया। नै दानि नोंसोर ओंखाम जानाय थोरसिफोरखौ सुनानैसो गोबाव जालायबाय आंनिया। थोरसिनि मान सुनायानो इसेबां गोबाव आरो? साफा खालायनाया नोंसोर ओंखाम जानानै माथो जेबोखौनो साफा खालाया, आंसो खालायजोबनांगौ। बेफोरखौ बाद हो आयै, आंखौ मोजां नुदोंना, समायना नुदोंना दख'ना गाननायखाय? समायना नुदोंथ' आरो, आं नोंखौ दहायनो बुंखादों माथो। दख'ना गानबा मानसिफोरखौ मा साफा नुखायो आङो। आयै दख'ना गानबा माबा मा समायना नुखायो नुयोथ' आरो। थुदो होनबा थांसै। गस्लाफोरखौ सोना लादोंना ओजों गाननो? लादोलै आयै लादो। थेवब्लाबो साफा गस्लाफोरा गैला आरो। बै फाफ्लिनि थाखाय गोमाजोब्बाय आंनिया। दा थफ्लायाबा अबाव गोमाखै ना बिबारि मोननियावसो दङबाथ' मोजाङानो जागौमोन। दे थांनानै सोंबानो जाबाय। डाइरेक्ट सोंखागोन आङो थांनानै। होनबा थांसै, गारि मोननाय नङा। गावगायानो रिएक्सन मारिबाय थादों। सल' जेबो बेलेग ओंख्रिबो गैला, बेखौनो एवना होनोसै आङो। फिसा हौवाया नुबा बेखौनो दानो रागा जोंसोगोन। रागा जोंबालाय मा जाबावनो, उफाय गैया। लायगोरान खोनासं, सिखार खालायनो मोनथाराखैलै, सिखार खालामनांगौमोन। गाबोन हरावनो थांगोन सिखाराव, केला। खोनासं, गाबोन रेडि जाना थाखा सिखाराव थांनो थाखाय। सिखार खालायनो मोनथाराखैलै, लुबैसोदों। गोसोखौ हमथानो हाला आङो, रायगोरान। गाबोन ओंखार, गाबोन हरावनो। दे होमबा दोनथ'नोसै। गाबोनो थाङाबा नोंखौ खोमा बुस्रिगोन केला। दे दोनथ'। आंलाय दन गोबोरखि दन। मा सिखार खालायनायनि बाथ्रा बुंखो आरो बेबो हरावसो? जेबो गाज्रि खामानिफोर मावनो थांनो नागिराखैथ'।
माबा फिसा गाहाय माबा दानि सोरजों रायज्लायनाय सोरलाय गोरान नोंनि लोगो नामा आरो मा अबेयाव मा सिखार खालामनो थांनो नागिरदों बेबो हरावसो नोंलाय मा खर' जानो नांगौ आङो अबाव थांनो नागिरदों अबाव थांनो नागिराखै आरो हराव थाङो ना सानाव थाङो नोंहालाय मा खर' अरजादों फिसा नोंसोरो जेबो गाज्रि खामानिफोर मावनो थांनो नागिराखैथ' शे मा रखमनि बिमा नोंलाय गावनि फिसाज्लाखौनो जेबो मोनथिया हौवानो डाइरेक्ट गाज्रिखौसो सानखादों नोङो दानो जोबगासिनो जोना होनानै नोम्मा नोम्फानि न'सिम मोनहैगोनलै रखरा माबायदि फिसा जोनोम होखौ आङो इसोरा बेफोरबायदि फिसा रावनोबो दाहो मोनसे बाथ्राबो सोंनो हाया मायबा मोनसे सोंबाबो खालि रायनाय बुंनो ओंखारनायल'थार सानसेबो मोजाङैनो रायज्लायफेरा इसोर माबायदि फिसाखौ जोनोम होखौ आङो जेनथेनै मोनबाय दे बिलाइफारा गामि बेसेबा सोङै फैखाबाय दिनै आन्दायजोबदोंलै आङो लामाफोरखौनो नोंलाय माथो आगोलनो फैफेरबायनो फैबाबो बावगारबायलै गोबाव सम जाबायना फैया 10 बोसोरसो जाखाबाय खोना सोरानि न'आव फैमोन आयालाय लोगो दङमोनलै आंनिया सासे नोंनियावबो लोगो दंलायोमोन आरो र' दा बिबारि लानि न'आसो अबे मोनसेया जाखोबा माथो लामायावनो सासेबो मानसि गैया सोंनोबो ओंहाय माथो सासेबो मानसियानो गैया दा सोरनियाव सोंनो र' नायथिंनो र' आङो बिबारि आब'खौ अबावबा नुनोबो हानाय आइ बै सासे सिख्ला फैबाय थादों बिनाव सोंनो हागोन बेनावनो सोंनो हागोन र' मोनफैग्रोथो मेथाइफोरसो लानांगौमोन नामा आयै लायासैबो मेथाइखौलाय दहायबो लानाय जायासै दा दखान थानायबा गामियावनो लानो हागौमोन माथो गंसेबो दखानानो गैया बालनि मा रखम गामि गंसेबो दखानबो गैया सिथा नै मोनफैबाय मानसिया नानि सोरमोनथाय आङो सिनायहायासै माबा जोंफोर बिबार लानि आलासि जायो बे भिखारि लानिसो आलासि जायो नानि मामोन मादै बुं नानि बिबारि लानि न'आ अबेथिं बिबारि लानि न'आ बै सिथानो औवा सेरे नुवाखै होनबा ओमफ्राय न' हिलालादि दङ बेनो आरो बिबारि लानि न'आ दहायनिफ्रायनो न'खौ नुहुरगासिनो न'खौ नुहुरबा दा मा जागोन मानसिफोरखौनो सासेबो नुवाखैबा ओमफ्राय आलासिफोरालाय दिनै हर थागोन नामा बिबारि लाहानियाव ओं थागोन 3 सानथामसो थागोन आङो बिसोरहा माथो न'आनो गैया अबाव थागोन आरो बिसोरनि बिसनायानो गंसेल'थार आरो जि मोनामखायो सिंदांनो आङो तामाने बुंनो लागा बाथ्राखौसो बुंबाय दिनै थांसै आङो थाथ' जेबो गाज्रि दामोन दे मादैमोन माबायदि नेखा मानसिलै थौदो आयै थांसै थौ